खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन नमस्कार दर्शको आं टमी नार्जारी गिबियावनो गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे टी ब्रेक विथ टमी नार्जारी श'आव बरायग्रोनाय थाबाय आं दिनै आंनि बे श'आव आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंगुर आरो फावखुंग्रि मिस्टार प्रान्जल दैमारी आरो टुनटुन बर'खौ So please welcome Pranjal and Tuntun Boro. Welcome to my show once again. So नोंथांमोना मोजाङै दंना खबरा? मोजाङै दं. Just cool, be free माने एसे फ्रियैनो था फ्रियैनो निजेखौनो माने गिनाङा आरो गोसोआव गिनाय मोनदों नामा एसे माहाय जेबो नङा जों जेरै लोगोफोरजों रायलायो बिदिनो जास्ट माने कुल जा आरोना आं बिदि बारा गोलाव खालामलांबाय थाला हा माने फार्स्टआवनो जोङो इन्ट्र'आव फैनोसै आरो So Pranjal नोंनो स्टार्ट खालामदो खुलुमबाय hello everyone first of all thank you so much and special thanks to Tea Break with Tommy Narzari आंखौ as a guest invite खालामनो थाखाय and आं गावखौनो बहुत lucky and proud feel खालामो कारण as a guest आं फैनो मोननाय थाखाय आरो नोंथांमोननिसिम एसे रायलायनो मोनदों so well आंनि मुङा जाबाय प्रान्जल दैमारी and आंनि न'आ उदालगुरि जिल्लानि पानेरियाव and दायो आं खामानिनि थाखाय राजागाराव दंथ'यो नेक्स्टआव नों बुंदो नामा मा गिनाङा जोंल'सो दंना डाइरेक्ट yes direct just नामखौल' माने खोन्थाना हो जेबो नङा जागा फरायलांगासिनो मुर मा जाखो be free be cool जेबो नङा आरे जोंसो दं नै प्रान्जल दं आं दं नोंथ' लोगो मोनखांखानाय ना सिगाङाव खुलुमबाय रायजोफोर आंनि मुङा टुनटुन बर' ओमफ्राय आंनि न'आ उदालगुरि भकतपारायाव ओमफ्राय मा बुंगोन गिनानैनो गिनाङा खुलुमबाय रायजोफोर आंनि मुङा थरायना टुनटुन बर' ओमफ्राय आंनि जायगाया माने उदालगुरि भकतपारा आरो ओमफ्राय थेंक इउ स' माच आब' आंखौ बेबायदि माने चान्स होनायनि थाखाय बेबायदि लेंहरनानै आं दा जेबो बुंनोबो रोङा माने गोदानथ'स' थालांजोबो माने जोंनि रायलायनाया माहाय बेलेग जायोना ओंखायनो माहाय आनकमफर्टेबोल मोनदों आरो ओमफ्राय बेखिनिखौनो बुंगोन नङा नोङो जिजों माने कमफर्टेबोल जायो बिदिनो रायलायबानो जाबाय जेबो नङा माने फ्रिलि आरोना एकदम नोंनि गोसो बायदि आंनिफ्रायबो थेंक इउ स' माच आंनि श'आव फैनायनि थाखाय आरो आइ गेस नोंथांमोना माने जोंनि नायगिरि बिथांमोनखौ एसे मेहेरगोनां बा एसे इन्टारेस्टिं माने खालामहोगोन जों बारा गोलाव खालामलांबाय थाला स' फार्स्टआवनो आङो नोंथांखौ कुइसन सोंसै आरोना कुइसनाव फैनोसै माने नोंथाङा माने दा मा खालामगासिनो फरायगासिनो ना माबा मोनसे खालामगासिनो दायो आङो ग्रेजुएसन खालामबाय ग्रेजुएसन खालामनायाव दायो आङो टि गार्डेनाव एज ए ट्रेनिं हिसाबै खामानि मावगासिनो आदसा अबे कलेजाव फरायनायमोन मंगलदै कलेजनिफ्राय बिए खालामदों ग्रेजुएसनखौ टुनटुन नोंथाङाबो एसे बुंनानै होदो नामा आं दायो एम ए खालामगासिनो दङ एबा बे इयारावनो आरो ओमफ्राय गेप्स थादो 1 बोसोर ओमफ्राय बेनि उनाव लागोन लायासो लानाय जाबाय आरो एम ए खौबो माने फरायनोबो गोसो आरो बायोबो मालाबा फरायानो आङो बुंनो थाङोब्ला फरायानो आङो बेबायदिनो एग्जाम होनाय जायो आरो माने बे खसा खोथा आरो माने फरायनानै जबाबो माने खर'आवनो हाबलिया बिदि जाग्रा जाबाय होमबाबो लाना दोनबाय आरो ओमफ्राय दा आं सिस्टारजों थाफायो लोगोआवहाय ओमफ्राय अपेनावसो लादोंना इगन'आवहाय ओमफ्राय गुवाहाटियावनो आरो माने सेन्टार आरो बे बानेकान्त कलेजाव आरो बेखिनियानो दा जेबो खालामथ'वाखै आरो आदसा प्रान्जल मा होनो नोंथाङा बे माने एक्टिं लाइननि बागै माने माबायदि नोंथांनि जारनिया माबायदिमोन एसे खोन्थानो हागोन नामा नोंथाङाथ' एक्टर होननानै बयबो मिथिगौ थेवब्लाबो माने जोङो बेखेव जानानै माने बुंजानो लुगैदों आरोना स' आंनि एक्टिं लाइनाव फैनाय माने स्ट'रिखौ आङो बुंनोसै माने बुंनो थांबा माने बहुत गोलाव जायो आरोना थेवबाबो आङो एसे सर्टनो बुंनोसै माने जेबो आंहा प्लेनिं गैयामोन एक्टिं लाइनाव फैनाया मडेलिं खालामनाय जेबो आंहा प्लेनिं गैयामोन माने बुङोना किसुमान बुस्थु माने साननाय थाङा जालाङो आरोना बे बिसानो आंहाबो एक्टिंआव फैनाया रिजोना बेनो जालांबाय आरोना सानबाय जालांबाय
थ' बिसाथ' फार्स्ट आङो स्टार्टिं खालामदोंमोन मडेलिंनिफ्राय जिखौ आङो खालामदोंमोन BA जेथिया ग्रेजुवेसन खालामबाय थादोंमोन मंगलदै कलेजनिफ्राय बेयावनो माने बे टाइमाव माने आं मडेलिं मा माने एक्टर मा बेसा जायो एक्टिं जेबो आइडिया गैखाया बेनि उनाव मा जाखो सानसे फेसबुक स्क्रल खालामबाय थानायाव माने पस्ट मोनबाय मडेलिं जे 3 month वर्कशपनि थ' होमबाबो माने आङो मिथियामोन मा बुस्थु माने जेबो गैया जास्ट माने पस्टखौ नुनानै माने आङो नेबाय जे मा बुस्थु नायबाय नायनायावनो माने माबा मोनसे माने मोजां नांबाय जे 3 monthनि कोर्स मडेलिं वर्कशप थ' बिसानो माने साननाय उनाव न' बुंबाय जे बिसा मडेलिंनि वर्कशप दङ थ' न'निफ्राय माने जेबो सापर्ट गैखाया दाबो गैया बाट माने आगोलनि साइडआव एसे सापर्ट खालामनाय जादों आरोना थ' फार्स्टआव आङो न'आव बुंबाय जे बिसा आंहा कर्स लानो नागिरो आं मडेलिंनि थ' न'निफ्राय माने एलाउ गैखाया जे मा बेफोरखौ खालामनांगौ जास्ट फरायनांगौ गभर्नमेन्टआव साकरि मावनांगौ बेनो आरोना सबनि पेरेन्टसआ थाखायो बे थ' बिसा बेनि उनाव मानोना आंहा मोनसे हामा हेबिट होननानै बुंनांगोन आरोना जे माबा मोनसे न'आव बुंबा न'निफ्राय जुदि बेखौ रेसपन्स मोनाबा जुदि खालामनो होआबा माने आखाम जाया बा माने न'नि मानसिफोरजों रायलायनाया एसे खम खालामो थ' बिसा खालामबाय उनावथ' पेरेन्टसफ्राथ' अननायाथ' थाखायोनो बिसा रायलायलासिनो थायाबा जायाबाथ' बेखौ माबाखायो थ' बेनि उनाव माने राजि खालामबाय आरोना जे एडमिसननि थाखाय बेनि उनाव बुंनायनि उनाव गुवाहाटीयाव फैनाय उनाव मडेलिंनि वर्कशप खालामनाय उनावसो माने मडेलिं जेथिया क्लास खालामबाय थादोंमोन होमबा माने एसे माने बे इन्डास्ट्रिनि मानसिफोरखौ लोगो मोनबाय बेखायनो गम मोनबाय जे मडेलिंनिफ्राय एसे माने एक्टर जानो हायो बा बेबिसा माने फेमास फेम मोनो जे बेबिसा माने थाङो आरोना बे मडेलिंनिफ्रायनो बेबिसा जालाङो थ' बेबिसा खालामनायनि उनाव वर्कशपआ जोबनाय उनाव माने आंनिनो लोगो सासे थ' बेनि मिउजिक भिडिअ मोनसे प्रडिउस खालामदोंमोन थ' बेनि थाखाय माने आंखौ हराव कल खालामबाय जे बिबिसा मोनसे मिउजिक भिडिअ दङ थ' नों खालामगोन माना थ' आंबोथ' नागिरबाय थादोंमोन जे जुदि खामानि मोनो मावगोन थ' बिबिसानो थ' खालामथांबाय नेक्स्ट टाइम खालामथांबाय थ' एखालि आंहा दङमोन डे जाबाय 29 मार्च जिखालि आंहा बार्थडे बेनि 28 मार्च खालि आंखौ कल खालामदो जे मोनसे मिउजिक भिडिअ दङ नोङो फैनो हागोन माना थ' आंथ' एक्साइटेड बार्थडे गारनानै थांबाय मिउजिक भिडिअ खालामनो माने बे माने बहुत माबा थांगोन ना थ' बार्थडे खालि गारनानै आङो थांबाय मिउजिक भिडिअ उनाव शुटिं जानाय उनाव जेथिया माने रिलिज होबाय आरोना माने बहुत एक्साइटेडमोन माने मिउजिक भिडिअ खालामबाय बेनि उनाव बहुत एक्साइटेड रिलिज जानाय उनाव जेथिया भिडिअ फार्स्ट आंहा एक्सपिरियेन्सखौ बुंदों आरोना फार्स्ट जेथिया मिउजिक भिडिअ ओंखारबाय आंनि मोखांखौनो नुस्रायासै भिडिअ आच्छा इदिसो जादों माने मोखां नुस्रायासै माने आं बहुत एक्साइटेडमोन जे भिडिअ खालामगोन बेनि उनावनो मोखांखौनो नुस्रायासै माने उनाव सानबाय आरो जे मा जाबावगोन माने बहुत एक्साइटेडमोन जे मिउजिक भिडिअ फार्स्ट मिउजिक भिडिअ बेयावनो माने मोखांखौ नुजायासैनो माने गाज्रि सिचुएसन माने बिबिसा हामा नांबाय उनाव माने आं बुंनोबो हालिया जे मानसिफोरखौ जे आंहा मिउजिक भिडिअ फैयो नोंसोर होमबाबो माने आंनि नामखौ जेरै मेनसन खालामदो इउटुबाव थ' माने बहुता मिथिदोंमोन थ' आं मिउजिक भिडिअ खालामदो थ' इसोर सार्च खालामनानै आंखौसो उल्टा लिंकखौ हरदो आरोना भिडिअ फैदों होननानै आरो मा बुंदों आरो बिबिसा जाबाय थ' बे थांबाय थ' बेनि उननिफ्राय माने आंहा एक्टिं लाइना स्टार्ट जादोंमोन आरोना बेनो फार्स्ट आं मिउजिक भिडिअ खालामदो जिउ सनानानै सं मोनसे दंमोन बे गेरेमसा स्टुडिअ बङाइगाव थ' बेनिफ्राय माने आंनि बे एक्टिं लाइना स्टार्ट जादोंमोन आरो फार्स्ट मिउजिक भिडिअ बेनि थ' नोंथांमोना बिराद गाज्रि खालामदों दै जोंहानि प्रान्जलजों बेचारा बार्थडे पार्टिखौ गारनानै गावनि निजेनि जोनोम सान डेखौनो माने गारनानै थांदोंमोन फार्स्ट प्रजेक्ट होननानै बिदि मा होनो केमेरायाव माने नुगोन होननानै न' गावखौनो माने नायनो मोनगोन होननानै एक्टिं इमान मोजां माने आंनानै माने गोजाननिफ्राय नुयोना ड्रन शट नुयो बेखौ नुबाय बा माबाखौ नुबाय माने डाइरेक्टलि गम मोना जे आं होननानै आरोना जिफोरा माने आंखौ सिनायो बिसोरल'सो माने जास्ट आइडिया खालामनो हाबाय जे आं होननानै बाखि नोंथांमोना हले गाज्रि खालामदों दै मोनदां आरोना जि नायनोबा बेखौ बिथाङा नाय दिनैसिम लागै रावनोबो बुंनोबो हायाखैबो जानो हागौमोन न' थ' दिनै थेवब्लाबो बुंफ्रुनानै होबाय नोंथांमोना खिन्थु गाज्रि खालामादों आरो नेक्स्ट टाइम बिदि दा खालामसै
मा होनो थ' बेनो आरो इमान एक्साइटेड जाना थांनायमोन बेचारा आंबो दुखु मोनदों खोनानानै माने एसेबाबो फायबाबो माने एटलिस्ट बाय नुजाबो माने एसे मोजां नाङो थ' खिन्थु माने बार्थडे हिसाबै माने बेखौ आं सानना लाबाय आरोना जे आंनि फार्स्ट माने बार्थडे खालिनो जे आङो प्रजेक्ट मोनसे नुजायाखैबाबो जे आङो प्रजेक्ट मोनसे मोनदो खालामदो माने बेनो गिदिर खोथा आरो आंनि थाखाय आरो मोनसे बाथ्रा बुंनो सानो आङो माने आंहा बार्थडे डेट खालि आं जि सानो माने आंनि खामानि आंनि जि माने अपरचुनिटिस बा जि आंनि बार्थडे खालिनो फैखायो मानि थाखाय फैबा मा आं जेबो माने मिथिया एबार आं जि जबखौ दा टि गार्डनाव जि जब मावगासिनो बेबो आंहा 29 मार्च खालिनो फैदो बेनि उनाव आंहा गावनि स्ट'र मोनसे अपेनिं खालामदोंमोन बेबो आं 29 मार्च खालिनो माने आङो अपेनिं जादों आरोना माने सब आंनि बार्थडे डे खालिनो जायो मानो आं मिथिया माने साना बाट जालाङो आरोना नों लाकि खोमा मानसिया बिरादनो थ' नोंनि बार्थडे खालि आंबो थांनांसिगोन जाहाथे माने आंबो बिदि लाकि जायो आरोना माबा मोनसे खामानिया माने जाफुंनो हायो आंबो माबा मोनसे बिदि आपकामिं जेनेबा गोजोननानै लादो नोंथांमोना होमबा नोंथांनाव फैलायनोसै जोङो नोंथांना माबायदि माने बे लाइनाव नोंथांनि जार्निखौ एसे बुंनो हागोन नामा आंनि एक्टिं लाइनाव माने आं उन्दैनिफ्रायनो बेबायदि जागोननाबो सानाखैमोन आरोना ओमफ्राय जेथिया आं हायार सेकेन्डारि फरायबाय थादोंमोन जेथिया माने मोनसे श' खालामदोंमोन खिन्थु बावबाय आरो मंगलदैयाव फरायोमोन ना आङो रन्जित शर्मा बे हाइ स्कुलावहाय ओमफ्राय उनाव हाइ स्कुल माने एकाडेमियाव आरो ओमफ्राय बेयावहै होमबा बहुत स्ट्रिक्टमोन खिन्थु कलेजा हायामोन इदि आरो ओमफ्राय हस्टेलाव थायोमोन आङो हस्टेलनिफ्राय बारा ओंखारनोबो होआ बेबायदि बहुत स्ट्रिक्ट ना वार्डेनाहाय ओमफ्राय बिदिनो बे माने माबायावहाय हस्टेलाव मोनसे माबा जाबाय माने बेखौ आं बुंनो सानला आरो जेनेबा माने गार्लस हस्टेलथ' जेबाबो मानसिफोरा माने माहाय नोजोर होखाया होमबा बेबायदिनो माने आं गिनानै थायासै आरो हस्टेलावहाय बाहाय थायासैबा बेबायदिनो पिजिआव थाफायबाय आङो पिजि नागिरनानै ओमफ्राय पिजिआव थानाय लोगो लोगो माहाय मानसिया माने ओंखारदावनायनिफ्राय माने माहाय होमबाथाय आरो बुजि मोना ना माने बुजि मोनियावहाय माने बहुद ओंखारलांबाय लोगोफोरदो बिदिनो लोगोफोरदो ओंखारलांबाय बिदिनो लोगो मोनबाय लोगो मोननायावहाय बे समावनो फार्स्ट श' खालामदों फार्स्ट श' खालामनाय आं खालामथारामोन खिन्थु बे टाइमाव आङो फैसा बारा होआमोन न'आव माने फैसा होदावोबा माने मानसिया माहाय माबा जायोना माने बाहेरायाव ओंखारलांनायाहै ओमफ्राय फैसा गैयाबा आंनाव फैसा गैया आं थाङा आं जेरावबो बेबायदि जायो खिन्थु आं फैसा गैयाबा आं जेरावबो थाङा आरोना फैसा थाबासो थाङो आं माने मालायखौ भरोसा खालामना माने थांनो हाया आरो बे खोथाया ओमफ्राय बेबायदिनो लोगोआ बुंबाय आरो बिदि श' नों खालामगोन नामा ओमफ्राय आं होनदोंमोन आं खामाना इदिनो आरो आंनाव फैसा गैया ओमफ्राय लोगोआ जाबाय नोंखौ खमायना होगोन जाबाय आरो नों खामथार माने कारन मानसि नांगौ इसोरनो मानसि नांगौखाय ओमफ्राय उनाव बेयाव गैयाथाय माने बिसोर खमायना होबाय आरो खमायना होनायावहाय ओमफ्राय आं गिदो आरो आं हागोन ना हाया दा बे माने बे फार्स्टबो मिथिया माबा होमबा दिनाव फार्स्ट माने मेकआप खालामजादों ओरैबायसा हामा नुदों आं माने मेकआप लाबा आं माने बहुत बोरैबा माने आं निजा बिदि मोनखायो आरोना ओमफ्राय नाहाय बिदिनो ओमफ्राय तथापि आंखौ बे कलेजनि लोगोफोरा बिराद मिनिबाय आरो आंखौ है बोरै नुदो बेबायदि ओमफ्राय आंबो माने मिनिनानैसो आंदो माने फट' लादो आरोना बेबायदिनो शेयार खालामदो आरो होमबाबो बुजि मोना आङो थांनांगौ थांदो आरो बे टाइमावहाय ओमफ्राय बिदिनो श' खालामबाय ओमफ्राय तथापि माने आं बेस्ट स्माइलखौ मोनबाय आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय बिदिनो होमबा टाइमाव इन्स्टा सलायोमोन आङो फेसबुकबो सलायोमोन आरो बे टाइमावहाय ओमफ्राय बेयाव खालामखांनायनि ओमफ्राय माने बारायलांबाय थादोंमोन आरो फल'वार्सफोराबो बेबायदिनो बारायलांबाय थानायनि उनाव ओमफ्राय आं सानबाय आरो आं बेबायदि हागोन माथो माने एक्ट्रेस जानो हागोन माथो होननानै खिन्थु डान्सआव माहाय उइक दे आं बुहुत माने बे डान्स माने बारा हाजोबा आरोना ओमफ्राय माने सोलोंबा प्रेक्टिस खालामबा हागोन आङो इयो आरो ओमफ्राय एक्टिंखौ होनबाथाय बहुत मोजां हायोमोन ओमफ्राय गेप्स थाबायना बहुत माने आं बेबायदि थांला होननानै माने बे टाइमाव माने माहाय पार्सनेलि माबा जादोंमोन आरोना ओमफ्राय बे टाइमावबो आं इन्सटाग्राम सब माने डिलिट खालामना होदोंमोन फेसबुकफोरखौबो ओमफ्राय बेनि उनावहाय आक' दा रिसेन्टलि 1 बोसोर जायाखैना आरो आं इन्सटाग्राम माने खुलिनायाहाय बेनिफ्राय इन्सटाग्राम खुलिबाय खुलिनायनि उनाव बिदिनो लासै आरो माबा जाफाफिनबाय आरो आङोहाय ओमफ्राय लोगो सासे आंखौहाय बुंबाय जे आं नङा बिनि आगोलावहाय माने जानुवारि टाइमावहाय मोनसे शर्ट मुभिनि कारनाव आंखौहाय फन खालामबाय आरो आदा सासे जे बिदि नों हागोन ना हाया होननानै ओमफ्राय आं बुंबाय आं जेबो सानालासिनो हागोन होनना बुंबाय आं खालामनो गोसो कारन ओमफ्राय आं हागोन होनना बुंबाय आरो हागोन होनना बुंनायावहाय बेबायदिनो बेयो फार्स्ट बे शर्ट मुभि बानायदोंमोन खिन्थु रिलिज जाथ'वाखै आरो
जागोनसो जागोनसो ओमफ्राय बेयाव खालामदोंमोन खिन्थु माबायदि जादों दाखालि आंनि जायैनि मिथिया आरो ओमफ्राय बेनिफ्रायनो आरो गेप्स थालायनायनि उनावहाय बे आदाया माने आंखौ नुबायना एक्टिंखौ मोजां मोनबायबो जानो हागौ खिन्थु डान्सनि खोथाखौ मिथियामोन आरो ना जेनेबा आं डान्सनि खालामनो हाया माने बिदि नङा आरो ओमफ्राय बिसोरो आंखौ चान्स होदोंमोन लोगोनिनो आरो लोगोनि माने बेस्ट फ्रेन्ड बायदि बिदिनो बुंजायो बेनो सिंगारखा मौसुमि बर' होननाय ओमफ्राय इयो आंखौ बुंबाय आरो नों बिदि आंनि माने आं बिदि भिडिअ माबा खालामनो नागिरदों चेनेलबो खुलिगोन गोदानसो ओमफ्राय नों आं हागोन ना हाया खिन्थु खालामथारनांगोन बिदि बुंबाय आरो एक्ट्रिस नांगौ आंनो नोंखौ होननानै ओमफ्राय नाहाय लोगोबो माना खालामनो हायासै आं ओमफ्राय जागोन दे होनना बुंबाय आरो आं ओमफ्राय बिनिफ्रायनो दा माने मारै होनगोन बिनिफ्रायनो दा सुरु जाबाय आरो आं माबा खालामनाया बे माने बे आरो माने लाकि बुंजायो आरो एबार दा आरो सानजों मोनसे इयावथ' ओंखारबायना ओंखारनायदो बेदो मोनथाम जाबाय आरो ओमफ्राय नेक्स्ट आरो मोनसे दंबावो आरो आं बुंनो रोंजोबला मौसुमि बर' अफिसियेल बे प्रडाक्सननिनो आरो माने लोगोआनो रोजाबदों ओमफ्राय लोगोआनो माने बिफाया माबाया प्रडिउसारा खिन्थु सिंगाराहाय बे लोगोआनो आरो नोंथांमोननि बै दाख्लै जे आर सानजाराङाव जे रिलिज जादोंना नोंनि आंनि ना मामोन बियो बिराद मोजां मोनदों आरोना नोंथांमोना माबायदि मोनदों खालामनानै माने मा बुंगोन माने बहुत मोजां मोनदों एक्सपिरियेन्स माबायदिमोन बहुत मोजां मोनो बुंनो हायो एक्सपिरियेन्स आं मोजांखौनो मोनदों मानोना आं माने आंखौ बाहेरायाव ओंखारनोनो होखाया न'निफ्राय माने बाहेरायाव थांनोनो होआ आरोना आंखौहाय ओमफ्राय उनाव बेबायदि माने फार्स्ट टाइम आं बेबायदि आसामनि बाहेरायाव थांदों आरो थांदोंबाबो बे गुवाहाटि आरो बे उदालगुरि बेखिनियानो आप डाउन ओमफ्राय आनैमोना बिदि नगावआव दं न'आव थांमोनदों बाखि आं माने बे बाहेरा जायगायाव थांनो मोनखायाखै आं बेबायदि थांदों गोजोननायसो मोनदों माने बहुत मोजां मोनदों माने मा बुंगोन आं दा जेनेबा बिदि खामानि मोनदोंबाबो माने आं जे बेरायनो थांनो मोनदों बेखौसो खुसि आंहा बिदि जादों आरोना बहुत इन्जय खालामबाय बहुत मोजां मोनबाय आरोना ओमफ्राय उनाव दा बे माबाबो प्रडाक्सनाव खामानि मावदों बहुत मोजां मोनदों माने मारै बुंगोन दा आं सिगाङाव जिखिना खालामदों बेफोर माने गोदानसो ना गोदानावसो खालामदों माने बिदि गोदोर जेसेबां गोदोर प्रडाक्सन माने बहुत मोजांसिनसो जायो आरो खामानिफोराहै बहुत बेबायदिनो आरो ओमफ्राय मा बुंगोन टिम मेम्बार्सजों लोगो मोननानै माबायदि मोनदों टिम मेम्बार्सआ बोरैमोन मोजांमोन ना ओमफ्राय बेयाव थांनानै जों संनाबो जाहैनो मोनदों बहुत मोजां मोनदों आरो आब' संनो रोंगौ माने बहुत मोजां मोनखायो माने संनोखौ आरो बिदिनो आब' जुलि आरो आंजोंनो लोगो नांना संबाय माने मोनसे गोदान फेमिलि बानायहैनाय बायदि मोनदों आरोना फार्स्टआव खिन्थु माने आं सानदोंमोन आं हिन्जावसा थाबा मा जागोन आं बिदि थांगोन होननानै आब' जुलिखौथ' आं लोगो मोनखायाखै ओमफ्राय जेथिया बिदिनाखौनो लोगो मोनबाय बेनि उनाव दा माने बहुत फ्रेन्डलि मोजां मोनलांबाय आरो बेखिनियानो आतसा सुइट ना मानसिया खिन्थु आरो ओमफ्राय बेबायदि मेकआप खालामनायखौबो बहुत मोजां मोनदों आरो आङो स्टाइलखौ आरो ओमफ्राय माने दा मानसिया खाथियाव बेहायनो थानायखायसो बुंदोंना गोसोनिफ्राय बुंदों बे खसाखैनो बुंदों आङो माने ड्रेसिं सेन्सखौबो मिथिखायो माने आंथ' जेबो मिथियामोन फार्स्ट बायहांदों माबायदि लानांगौ माबायदि ड्रेस लानाङा माने बेयाव बुंखाजोबना होदों जे नों जि ड्रेसखौ गानदों बिदों नों फास्रा जा ब्लाउस जा नों बेयाव सोखन ला बेफोरबायदि बुंदों आं बेफोरखौ मिथियाखैमोन माने ओमफ्राय आरो इयारिंफोरखौबो मिलायनाबो गाननो रोंबावासै आङो जेनेबा बेबायदि आरो थ' दिनैनि मेकआपखौ सोर खालामना होदों बुंलाय आब' जुलियानो आरो दा माने दा आरो सेकेन्ड टाइम लोगो मोननायाव बांसिन मोजां मोनसिनबाय आरो आतसा ओरैनो बुङाखै दा ओरैनो बुंखायाखै ओमफ्राय सिटिया नोंसोरो जे सुटखौ लादोंमोन ना नोंसोरो सोर लाजिग्रोनायमोन फार्स्टआव नोंसोरनि गेजेराव नोंसोर सानैनि गेजेराव लाजिदोंमोन नामा लाजिलायदोंमोन माहा लाजिदोंमोन फार्स्टआव माने गिदोंमोन आरो ओमफ्राय उनाव कम्फर्टेबल जालांदों आरो जेनेबा लाजियाखैमोन नामा प्रान्जल मायाबा लाजिदों जेथिया क्ल'ज जायो तेथिया माने लाजिनांगौ मानिबा मा खालामगोन आंथ' नायखायानो मेगनाव नायनांगौ आं ओरै जाना थायो आरो माने ओरै जायो हाया आं माने मादि नायगोन नायना थानो हायाखै प्रान्जला बिराद लाजियो ना मिथिया दे लाजिदां माहाय मेगनजों मेगन नायनो हागोन हाया बे आइ टु आइ आं हानाय नङा बेहा नङा बियो आं नायनायना नायाखै नोंखौ आं बेखौ नायखायाखैनो गोसोआव गैया नोंसोर एक्टिं जमा माने मोनसे गान नोंसोर खालामदों नोंसोर मिथिलाया होमबाबो बेखौ मेगनाव नायखायाखैनोबा आङो मा ओरै नायनानै आं बे मेगन ओरैसो थाखायोमोन आं ओरैसो थाखायोमोन नायनो हाया माने मारैबा मोनो माने लाजिनाय फैयो जाबायदां गिनायसो फैयो एक्टिङानो जाहैया बेबायदि नायज्लायना खालामबा आङो बेबायदि नङा माने आं मानो सोंदों नोंनाव जेथिया फार्स्ट बेयो माने आं नोंखौथ' सिगाङावनो लोगो मोनदोंमोन नङा होमबा थ'
नोंखौ आं फार्स्टआवनो लाजिनाय नुदों फार्स्ट प्रजेक्ट जेथिया माने आर्ट्स जोरां मावदोंमोन आं लोगो मोन्दोंमोन ना थ' बेहाय नोङो लाजिदोंमोन बेनिखायनो आं सोंदों माने बिराद लाजियोमोन बियो दासो एबार माने लाजियाखै खिन्थु लाजिनाय नाङाखै आरो एक्टिं खालामनायाव सब जादों आरो थिगानो बेनो आरो थ' नोंसोर सानैनि गेजेराव नों बिनिफ्राय मा रोंनो मोन्दों माने बिनिफ्राय गाज्रि हेबिट मोजां हेबिट माने एसे बुंनानै होनो हागोन नामा गाज्रि मोजां नोंसोरथ' ज'बो थानो मोनबाय ओं मोनसे फेमिलि बानायहैबाय नोंसोरो होमबा माने बहुत फ्री माइंडेड माने खुगायाव जि फैयो बुंनो हाखाय माने जेबो साना आरोना हामा मोनगोन बा सिचुएसना मा जेबो साना जि फैदो बुं बे माने मोजां आरोना बेनि ओमफ्राय गाज्रि बेबायसाथ' गाज्रि जेबो मोनाखै आं बुंनो डान्स रिल्स जों बहुत बार डान्स खालामदोंमोन बहुत बार काट खालामनांदों बेनो ना बे गाज्रि नङा बाट खालामबा फैगोन आरो इनो आच्छा नोंथांनि बै मोनसे भिडिअ दंना डान्सनि मा गानमोन बियो डान्स मा मोनसे मिउजिक भिडिअ दङ नों डान्स खालामनाय आरोना महर गोसा महर गोसा बेयावबो जि प्रेक्टिस खालामनांगौ जादों माने जि डान्सखौ फोरोङो माने माबाया आरो करिय'ग्राफार जि डान्सखौ फोरोङो बिनि फोरोंनायखौ लायानो आङो आंनि जायनिखौसो नों निजेनो माने करिय'ग्राफ खालामो नङा जेनेबा बि जि फोरोङो आं बेखौ लानायनो जाया बिसोर माखौबा फोरोङो आंना बेलेगसो जाहैयो माने आंनिखौसो खालामहैनाय बायदि जायो आरो खिन्थु हिरण्य सार बुंनो थाङोबा आरो हिरण्य सारा बहुत माने खस्थ' खालामदो बहुत माने माथा मारिदो आरोना आं डान्स हायानो बेबायदि माने डान्स खालामफ्लाङाखै नों जिखिनि माने बैसागो बायदि बा जेनेबा जोंनि बर'आव माबायदि डान्स खालामो माने बिदिल'सो जेनेबा हिप हप बा बेबायदि माने बुंगोन आरो बलिउड बेबायदिखौ डान्सखौ खालामफेराखैना आङो जिखिनि माने रिल्सआव एसे आरो अके टुन नोंथांनिखौथ' बिथाङा बुंखाबाय दहायनो मोजां गाज्रिनि बागै नङा होमबा थ' नोंथाङाबो एसे बुंना होदो नामा मोजां गाज्रि मा बुंगोन आं दा दहायनो बुंखादोंमोन ना बियो फैनाय लोगो लोगोनो आंनि माबा मोनसे बिदि सोंबाथाय एकदम मोजां मोजां मोनदों होननानै ना नंगौ नङा नंगौ दा खोथाया जाबाय बियो फट' साफायो जाबाय होनना बुङो गावखौ लानो होयो ओमफ्राय गावनिखौ मोजां जायाबा आरो बारे बारे लाफा ओमफ्राय आंनिया जाखाबाय दे जाखादो थाथो होननानै बुङो आंनि हेथेनावबो होनो हायो इहा मालायबा सिख्लाफोरखौ गथायनांगौ दां खालि मोजांल' थिखांनो होयो आरो ओमफ्राय उनावहाय आंनिख्रुइ बांसिन फट' साफायो फट' साफायना लायो आरो ओमफ्राय फट' हरना बुंबाबो बेनिफ्राय फट' माने थाब मोनखाया आरो सानसे उनाव मोनगोन आरो आं माहाय जेनेबा बिजि नेट गैया आं बेयाव थांनानै होगोन इदि आरो ओमफ्राय जेथिया गावहा होखांजोबनानै ओमफ्राय मालाबा मादिबाके नायफ्लाङो स्ट'रि नायफ्लांगोन बा बिनि पस्ट आरो स्ट'रि नुबासो आं फट' इदि उथिनायदों माथो होननानै बिहरो आङो बेखौबो र' होनना बुंबावो आरो आच्छा बिदिसो नेटनि स्ल'खा होनना बुंखायो आरो आंनिखौ जोयो बे नटखौ नो नेट मोना आं अफिस थांबासो फट' होयो आरो बेबो माबा वाइफाइजोंसो हरबावो बेनि जायनि एमबि हरा होयो दुस्थु माने एसे बिराद कनजुसबो नामा नेटनि थाखाय माने नेटनि थाखाय नङा जाय नेट मोना आच्छा इनि थाखाय वाइफाइ दंथ' फार्स्ट वाइफाइ बेनिखाय अफिसाव वाइफाइ दङ थिग बेयावथ' नेट मोनो ना नेट मोनोमोन जायनि एमबिजोंबो हरनो हायो जोंहा बेयाव अफिसाव एकदम नेट मोनखाया फन खालामबाबो फनबो नाङा वाइफाइ थाबासो कल थाङो बा माबाथ' वाइफाइ थायाखालिथ' फनबो नाङा जेबो नाङा माने खामाया बेनो आरो ओमफ्राय थिग बाखि सब थिगानो मोजाङानो थिगानो जानाया उस्ताद खिन्थु जानाया माने उस्ताद बायदि मोनदां बेखौ जाबाय आपेल जानायखाय आपेल जादों निजायल' पुरा फिसाखौसो बेबो बिराद टेस्टि जायो नै इदि आरो गोदोरखौ जाया गोखै होनलाय जालाय जादों नोंसोरो आंनो लिपस्टिकआ थांगोन होननानै आं मोनजायानो इसोरसो जे जागोन आंनि सिगाङाव जि जाबायानो थागोन इसोरो ओमफ्राय आंहा गावसोर गोखै ना गोखै दे खायासो थाइसेल' खादों आङो माने जोंनाथ' लिपस्टिकआ मेन लालाय आच्छा नोङो उन्दैनिफ्रायनो जाखायो उन्दैनिफ्रायनो दुस्थु ना दासो रं नाङा नंखागौ इयो मायाव आं बिथांखौ रं बुंनाय बायदि मोनाखै थ' नोंथांमोना बहुत इन्जय खालामदों आरो ना जों बहुत आरो कासांबो थानायमोनब्ला खिन्थु इयाव लाबथिंग्राया लामाखौ खैथा भुल देखायो बे माने जोंसो इखौ लाबथिंनाय बायदि जादों
मा लानानै थांदो जोंखो बिसो मिथिगौ आरो बियो बिदि जोंखौ माने जागा खिथिग्राया आरो माने थांनांगौ बेथिं लाङो जोंखौ बेथिं लामाखौ बेनो सिनायखाया आतसा बिदि जादों आरोना जों खिथिबाय बेखौ लामा बेथिं थाङा बेथिं खिन्थु जि बुस्थुखौ लानो होयो इखौ लानबाथाय इखौ लाजोबगोन आरो मोनथाम मोनब्रैबाबो लाजोबगोन आरो इयो मानसिया मोजां मोनो मानसिया बहुत हेल्पफुलमोन आरो इन्जय खालामदों लामा आन्दायो बिराद गाहाममोन मानसिया अके थ' होमबा नोंथांमोनखौथ' मिथिखाबाय बेहाय बहुत इन्जय खालामदों होननानै थ' जोङो थांसै दा नेक्स्ट कुइसनाव हा दहायनिफ्रायथ' जोङो बहुत बाथ्रा रायलायबोबाय खिन्थु आङो मोनसेल' माने बाथ्रा सोंबा बावदों आरोना फेमिलिनि बागै थ' नोंथांनि फेमिलियाव सोर सोर दङ एसे बुंना होनो हागोन नामा थ' जोंहा न'आव आइ दङ आफा दङ आरो आगै सिस्टार दं बे दायो हायद्राबादाव जिएनएम खालामगासिनो बेनो आदसा ओमफ्राय नोंथांना आंनिया आं ओमफ्राय सिस्टार सासे दङ ओमफ्राय मा पापा आरो ओमफ्राय पापाया आर्मिमोन ओमफ्राय दा रिटायार लाबाय ओमफ्राय रिटायार दा फरेस्ट माबायाव हाबना दङ आरो क'क्राझाराव थायो ओमफ्राय सिस्टारा दा फार्स्ट इयार माया न'आवनो थायो प्राय हारसिंनो थायो आरो माया बाखि जों सिस्टारदो आंदो माने बाहेरायाव थानाय जाबाय ओमफ्राय नोंहा आरो माया हारसिं दा पापाया आरो क'क्राझारावनो आरो ओमफ्राय नोंथाङाथ' दहायनो मडेल होननानै सासे मडेल होननानै माने बुंना लाखाबाय नङा होमबा थ' नोंथांनि हाइटखौ बुंनो हागोन नामा एसे आंहा हाइटआ जाबाय 5'10 गास आंनाबो हाइटआ गोजौ जानायमोनब्ला आंबो सासे मडेल जानो हागौमोन नोंथां बायदि थ' ओमफ्राय सासे मडेल जानो थाखाय मा मा क्वालिटिस नांगौ जायो एसे बुंना होनो हागोन नामा नोंथाङा मडेल जानो थाखाय हाइटआथ' नांगौ बाट बे एसांबो मेटार खालामा आरोना हाइटआ जे एसांखिनियानो थानांगोन बाट हाइट थानांगौ बे नङा जे 5 पइन्ट सासेयाबो मडेलिं खालामजागोन खालामनायाथ' खालामजायो बाट माने नों उनाव खामानि मोनगोन मोना बेनि सायावबो बाथ्राया थायो थ' हाइट नांगोन लोगोसे नोङो माने कनफिडेन्टआ नांगोन आरोना जुदि नों कनफिडेन्टआनो थाया देन मडेलनि माने बेनो माने मेन आरो पार्ट आरोना नों कनफिडेन्ट जाथारनांगोन सासे मडेल जानोबा नों कनफिडेन्टआ माने नांथारनांगोन आरोना थ' हाइट कनफिडेन्ट आरो प्लास लुक्स आं सानो लुक्सआबो एसे मेटार खालामो खारन दानि माने दायो इरम जालांदों नोंहा जुदि खामानि मोननोबा आं माने रियेलखौ होनदों आरोना बेखौ आं फेस खालामदो थ' माने नोंहा नोंखौ कन्टेक्ट खालामगोन जुदि नोंहा लुक्सआ मोजां दं जुदि नोंहा लुक्सआ मा नों खामानि मोनखाया बे माने सोलिगासिनो आरोना थ' जिहेतु आं फेस खालामदों आं इखौ होना जे आं हामाबा आं मोजां बेखौ आं बुंनो थाङा बाट आं जिखौ माने सानो जे खारन सबनि नायनाया बेलेग बेलेग आं सोरखौबा जुदि मोजां नुदो बे हामाबो नुनो हायो बे इरम खोथा थ' आं सानो लुक्स माने मेटार खालामथारो लुक्स नांथारगोन माने जुदि माने मडेलिं खालामनो नागिरो लुक्सखौथ' नांथारगोन आच्छा लुक्स नांथारगोन लुक्स नहले माने ओरैनो मडेलिं खालामनायाथ' खालामजायो जुदि खामानि नांगौबा लुक्स मानसिफ्रा बुङो लुक्सआ जेबो मेटार खामा बाट बे नङा लुक्स नांथारगोन लुक्स नङाबा नों मडेलिं खालामनायाथ' खालामनो हायो बाट खामानि मेन ना जों जुदि मडेलिं जुदि खालामनो नागिरो ना ओरैनोथ' मडेलिं खालामना जेबो गैया नोंहा जुदि जेबो ओरैनो आंहा मडेलिं खालामनो मोजां मोनो बेखौथ' नों केदिन खालामगोन बेखौ जेबोथ' नङा नों बेखौ फिउचारावबोथ' थानांगोन जे आं एज ए मडेल हिसाबै आं फिउचाराव खामानि मावनो हागोन ना हाया थ' नों मा खालामना माने जागोन थ' बेफोरबो थायो थ' बे हाइट लुक्स एन्ड कनफिडेन्ट आच्छा फिजिकाबो नांगोन बे फिजिकनिसायबो बे मोनथामा बारा इम्पर्टेन्ट होननानै आं सानो आरोना आच्छा थ' नोंथाङाबो मडेलिं नामा मडेलफोर नामा मडेलिंफोर खालामो नामा नङा आरो रिल्सनिफ्रायनो माने दा सान्स मोनदों आरो रिल्सआव नुनानैनो इन्सटाग्राम सालायनानै मडेल खालामगोन होनना सानोमोन सिगांनो माने माबाबो खालामदोंमोन ना ओमफ्राय बेबायदि कलेजावबो जिबार खालामदोंमोन ने आं माने प्राइजखौ मोनखाबाय थादों आरो ओमफ्राय बेनो आरो गेप्स थानाय जाबायना फरायनायनिफ्राय बिदिनो ओमफ्राय जायासै आरो मडेल नङा गोसो दङमोन दा गैला दा एक्ट्रेस जाबाय नालाय गोसोआव थाबावनो ना एक्ट्रेस जाखाबाय माथो नांबावगौ ना बिदिथ' खोथा नङा होमबा माबायदि एसे फोरमायनो हागोन नामा
माने दा आं रोंनाय नंला इदि सानबाय आरो ना जेनेबा आं बहुत माने प्रेक्टिस खालामनांगोन माबा खालामनांगोन जुदि माय उन्दैनिफ्रायनो जुदि खालामबाय थायोबा माने मोजां जालाङो आरो थाबके बेबायदि खामानिखौ हमबा माने माबा एडजास्ट जानो हाया माने खामानियाव बेबायदि आरो बेनिखायनो आङो मडेलखौ गोसो गैला आरो जेनेबा दा जि लाइनाव फैदो बे लाइनावनो थांसै इदि सानबाय आरो आं बेखिनियानो थिगानो नोंनि साननाय हनाय नोंनि रायलायनाया मासे गोदै आं बिराद फसायबाय खिन्थु नोंखौ दिनैसो प्रथम लोगो मोनदों आं फार्स्ट लोगो मोनदों खिन्थु आं माने बहुत मोजां मोनदों आरोना लोगो मोननानै गासै रायजो राजानि सिगाङावनो बुंदों आरोना आं अपेनलि एकदम माने थायोथ' किसुमान माने इमप्रेस खालाम माने इदि खिन्थु आं बिदि नाङा इमान खाब्रा नोङो निजायनि भइसखौ जेनेबा हरखांबाय लोगोनो सेन्ड खालामखाबा बिनो खोनासंदो इमान हामा खोनादों होननानै खिन्थु नों जेरै दङ बिदिनो था एकदम माने गोदै फाया आंनिखौ जे फैगोन डाइरेक्ट बुंखाना होखायो माने बिदिनो था न'बो बिमायाबो माया बुङो आरो जेनेबा मासे खुगा होनना बुङो आरो एकदम बिनि खुगाया माने गोदैयानो गैया होनना बुंखायो आरो ओमफ्राय बेखौनो बुंखायो आरो आं एकदम जायखौ बुंनांगौ बुंखागोन आरो माने जेबो साना माबायदि बनायना बुंगोन बे खोथाया माने थाबके फैखागोन ना जिखौ बुंबाय थायो बेनो जुदि बनायनानै जुदि बुङो बे खोथाथ' आरो बेखौ बनायफिननो हाबा बेनिखायनो जि रियेल बिदिनो थांगासिनो दं आरो बिदिनो मोजां एकदम बेस्ट थ' नोंथांनि आपकामिं प्रजेक्ट माबाफोर दं नामा आपकामिं प्रजेक्ट दं मोनसे मिउजिक भिडिअ बे जाबाय प्रडाक्सनखौ बुंनांसै आं आरजे प्रडाक्सननि थ' बे फैगासिनो एकदम एक्साइटेड आरो ना ओमफ्राय नोंथांना दङ नामा आंनिबो दङ बे मा होनगोन सिगां बानायनाय प्रडाक्सनाव आरो मौसुमि बर' फेस्टिभेला बेयाव फैगासिनो दङ गानखौ मा होनगोन दा माने मा सिस्टेमनि होनगोनबा सिंगोल आरो आच्छा फिमेल बेबायदि आरो बेयावबो दा मोसानाय थालायगोन मोसानाय थाबा एकदम टेनसन का नामा एक्टिंआ जायो खिन्थु माने मोसानायाव माहाय मोदोमा गिलिर दां आरो माने हागवा मोनो आरो अबार बिदि फिमेल आन थाबा माने बहुत खस्थ' जायो माने ड्रेस चेन्ज खालामनाय हारसिंल' जाबाय थायोना बुस्थुआ बेयाव खामबाय थाबा बहुत खस्थ' मोनो आरो बिदि मानसिफोरा बुजिया बे गिनाखौबो जायाखै मायाखै ना बिदि बुङो जाय मानसिया खामो बिसो मिथिगौ माने जाय थाफायो बिसो मिथिगौ बुङो जे एक्टिंआनो जाथ्राखै बेखौ बोरैबा नुदो होननानै बिदि बुङो आरो माने बेखिनिखौ हामा नाङो आरो बिदि इमान खस्थ' खालामनानै बानायदों ओमफ्राय बेखौबो जुदि बेबायदि बुङोबा माने माहाय नार्भास जायो आरो खामला नामा माबाला नामा जायो आरो खिन्थु गोसोखौ दा खालामनांसिगोन आरो जेनेबा दा बेयाव जुदि आगान होबायबा जेबाबो आरो ओमफ्राय दा बेबायदिनो थांगासिनो दं आरो नोंथाङा सोरखौबा फल' खालामो नामा सोरबा एक्ट्रेस लाइक बर'निफ्राय बा बलिउडनिफ्राय सोरबाफोर बायदि जानो लुगैयो आं माने बेबायदि लुगैया आं निजायखौनो माने निजायै माबानो थांखायो आरो निजायैनो स्टाइल दिहुनगोन निजायैनो जि खालामनांगौ खालामगोन आरो खिन्थु माने मा जायो ड्रेसफोरखौ नुबा जायो खिन्थु जे बिदि ड्रेसखौ लानांगोन बा बिदि गाननांगोन बा बिदि दं खिन्थु लुगैबाबो मा खालामो आङो नाङा एखे जागोन होननानै आङो खामखाया माने इच्छा जाया आङो जेमान ड्रेसबाबो दख'नाबाबो दा जेनेबा दा बहुत ट्रेन्डिं दख'ना ओंखारबाय थाखोमा ट्रेन्डिंनिल' माने बेफोर दख'नाखौ आं पसन्द जाया माने खालि माने सिम्पोलखौ बांसिन पसन्द जायो एकदम फसायबाय दे आं गोसो जाया थ' नोंथाङा बुंनो हागोन नामा एसे माने सोरखौ माने सोर नोंथांनि फेभरेट सोर एक्टरा बलिउडनि बर' इन्डास्ट्रिनि एसामिस इन्डास्ट्रिनि फल' माने बिसा फल' खालामनाय जाया बाट फेभरेट थायोना जे मोजां मोनो बेनि फिल्म नायना मोजां मोनो बा एक्टिं मोजां मोनो लुक्स वगैरह थ' बलिउडनि बुंनो थांबा आं सिद्धार्थ मल्हत्रा माने बहुत मोजां मोनो दा थ' आरो बर'नि होननो थांबा गासैखौबो मोजाङानो मोनो थ' बिसा माने नाम बुंना माने एसे एसामिसनियाबो बिसा नाम बलिउडनिया बेनो सिद्धार्थ मल्हत्रा नुयोबो दे खिन्थु नोंखौ बेबायदि ना नंगौ नङा माहाय एकदम नुयो आरो जेनेबा माबाफोरखौ आरो बेबायदि ओमफ्राय नोंथांनालाय सोर फेभरेटआ आंनि फेभरेट बेबायदि गैया होमबाबो माने मोजां मोनोबाबो मादि बुङो
गैयानो आंनि बुंनोबा जिखौ जायनि फिल्म फैयो बिदि नायनाय जायो आरो खिन्थु मान फिल्म नाया आरो बर'नियाबाबो बेबायदि गैया बुंनो थाङोबा मा बुंगोन बेबा बेनो रियेल हिर' आरो आंनि थाखाय बेनि फेभरेट जागोन आरो बेबानो बेनो आरो ओमफ्राय ना आरो बिदि एसामिसनियावबो बेबायदि गैया लायाखै आरो बेबायदि फेभरेट आं बेबायदि बुंना लायाखै आरो खारन बुस्थुआहै सोबानो मोजां मोजां एक्टिं खालामो बेखौ माने माबा खालामनो हायाना आप डाउन जाबाय थायो माने माबाफोरा जेनेबा माने बुंगोन एक्टिंफोरा एक्टिंनि लेभेलफोरा आरो बेनिखायनो आं सर्स खालामना दोनाखै आरो जे फेभरेट होननानै ओमफ्राय बेनो बर'नि गेजेराव बुङोबाबो माने एक्टर आरो हिर'आ सोर होनना बुङोबा पापानि उनावहाय बिथिं आरो माबा जाबाय मा होनगोन बे बयफ्रेन्डआ जागोन आरो बेनो एक्ट्रेसनि गेजेराव मा होनगोन दा ओरैबो नाय खेबसे बुंनो थाङोबा आङो बर' एक्ट्रेसफोरखौ माने सिगाङाव माबाखौ मोजां नाङोमोन माने आब' फुजाखौ मोजां नाङोमोन आरो ओमफ्राय दा माने दा गोदानाव बुंनो थाङोबा आब' मनालिसा बेखौ मोजां माने एक्टिं फिल्मनि गेजेराव दे आब'थ' माने दा फिल्म खालामगोनसो जेनेबा फिल्म खालामबायबा जों दा आब'खौ नुगोन তেতিয়া जों बुंनो हागोन दा जेनेबा एलबामनि भितराव आब'खौबो बुंजागोन खिन्थु फिल्मनि गेजेराव रियेलाव आरो आं माने मनालिसाखौनो मोजां नुयो आरो मनालिसा हाज'वारि बेखौ माने बिनि एक्टिंखौ बहुद रियेल समायनाबो नुनायावबो समायना ओमफ्राय जिखुनु एक्टिंखौ बहुत आरो ना माने बहुत रियेल नांखायो आरो ओमफ्राय ना मा दा गोदान मामोन दाखा जोमै ना मामोन दाखा जोमै बेयाव माने बहुत मोजां नांदों आरो बे फिल्मखौनो आं फार्स्ट नायदों आङो बिनि फिल्मखौ आरो जेनेबा मोजां नांखादों आरो बेनो आंथ' नायनाय जायाखै खिन्थु खोनादों आरो ना मोजां जादों होननानै बहुत मोजां जादों बहुत मोजां डाइरेक्ट नांदों आरो इमान माने घुरायबाखाय माने माबा गैया आरो बेयावहाय आच्छा प्रान्जल नोंथाङाथ' बुङाखै नोंथांनि फेभरेट एक्ट्रेसखौ तो बलिउडनि बुंनो थांबा फेभरेट एक्ट्रेस बुंनो थांबा शहनाज गिल नाइस चॉइस आरो बर'नि बुंनो थांबा आंहा उन्दैनिफ्राय जुदि आङो सिडिनि टाइम दंमोन ना जेराव सिडि सोलिदोंमोन बे टाइमनिफ्रायनो अल टाइम फेभरेट दालासै आब' संगिना आं जोबोद माने मोजां मोनो आरोना बे टाइमनिफ्राय दालासै माने अल टाइम फेभरेट माने बेखौ माने रावबो रिप्लेस खालामनो हाया आरोना माने बहुत मोजां आरो बहुत मोजां मोनो आरोना आब' संगिना अके बुजिबाय होमबा नोंथांनि हबिनि बागै एसे बुंनो हागोन नामा मा हबि बुंनो थांबा बेबायसा हबिथ' माने गैया आरोना गान खोनासंना मोजां मोनो खननानैलाय बे भइसजों गान रोजाबबा सब खारजोबगोन देलाय जों खारगोना खारा खननानैलाय एसे जास्ट खोनासंना मोजां मोनो नोंथांनालाय आंनिया जिखुनु न'नि कामखौ खालामना मोजां मोनो आरो जेनेबा न'नि काम माने ओंखाम संना बहुत मोजां मोनो आंनो ओंखाम संना होलांगोन ना दा माने बे खामानिखौनो गाहाम मोनो ओंखाम संनायखौनो आरो बेखौनो मोजां बेलेगनि संनायखौ किसुमाननिखौ बिराद बायो जानो होमबाथ' नों दहाय बुंदोंमोन दालिजों आलु बाथोनजों संदे होननानै जागोन दालि बयल ओमफ्राय अके थ' ओमफ्राय नोंथाङा फेमिलियाव सोरनि बाथ्राखौ बांसिन मानियो माखौ गियो आं मेगन गिदिर गिदिर खालामो बे खोनाबाय ना टुनटुनि मामि खोनाबाय ना मा होनदों ओमफ्राय माबा मोनसे खालामबाथाय बे माने नायखाया आरो आखाइया गुवारखाना थामखे बुना बुजायनाङा माने सिगां आरो दाथ' जेबो बुंला जेनेबा दा गोदो जानायनिफ्राय खिन्थु उन्दैयाव दुस्थ'मोन ना जेबो बुजि मोनामोन माने एकदम रायगोन गेटखौबो फारसेनाय मा होनो गिदिंगोना गिदिङा नों ओमफ्राय गिदिंनानैहाय थानांगौ जायोमोन आरो ओमफ्राय फरायनोबो हाथारामोन ना ओमफ्राय मायानो बुयै फरायदो माने फोरोंदो आरो आंखौहाय ओमफ्राय बेखायनो मानि खोथाखौ बांसिन खोनासंनाय जायो आरो बेखायनो मालाबा खांगोजाबाथाय आं लायानो आरो खामगोबाथाय खामगोन बिदि आरो ओमफ्य उनाव मायाखै उनाव मोजाङै जुदि बुजायोबा लायो आरो खोथाखौ लासिननाय जायो आरो बेनो ओमफ्राय खालि दा मेगन गिदिर खालामनानै गियो आरो खोनाबायना टुनटुनि मामि मा होनदों नोंथांखौ मेगन गिदिर होननानै बुंदों न'आव सोनांला थ' नोंथांखौ माने सोर बांसिन सापर्ट होयो
फेमिलियाव सापर्ट होनाय बुंनो थांबा फार्स्टआवथ' आइयाबो सापर्ट खालामा आफायाबो सापर्ट खालामा फार्स्ट टाइम जुदि आं माबा थांना बुङो जे आं बेखौ खालामनो नागिरोमोन फार्स्टआव रावबो सापर्ट खालामा बेनि उनाव आं बुंखाबाय आंनि हेबिटखौ आं जाया रायलायनायखौ एसे खम खालामो रुमाव लक खालामना रुमाव थायो थ' होमबा माने फार्स्टआव आइया आफाखौ बुजायसिगोन बेनि उनाव सानैबो सापर्ट खालामगोन बे बिसोर आच्छा ओमफ्राय नोंथांनि फिउचार प्लेनिंनि बागै एसे बुंना होदो फिउचार प्लेनिं माने दायो मा जागासिनो जों आंहा फिउचार प्लेनिं आंथ' निजायखौ आङो एज ए एक्टर नायनो नागिरो फिउचाराव बाट न'निफ्राय एसे माबा खालामा सापर्ट खालामा बेनि थाखाय माने स्टेप मोनसे उनथिं फैनो गोनां जायो आरोना खारन सबाबो नुनो नागिरो जे गभर्नमेन्ट जब खालामनो नागिरो थ' बेनिखायनो माने न'नि बाथ्रा खोनासंनानै आङो दायो जबाव हाबना दङ खिन्थु जुदि रायजोफ्रा नागिरो जे आङो फिउचाराव माबा मोनसे खालामनो नागिरो देन बे लाइनावनो आं थांनो नागिरगोन आरोना एक्टिं लाइनाव जास्ट रायजोफोरनि सापर्ट थ' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय जोंहा बिथां प्रान्जल दैमारिखौ जाहाथे माने साक्सेसफुल जायो आरोना बे लाइनाव रायजोफोरा सापर्ट खालामबानो न'निफोरा सापर्ट खालामगोन आरोना थ' आरो आं मोनसे बाथ्रा होननो सानो पेरेन्टसफोरखौ आरोना जे गथ'फोराना गावनि चिल्ड्रेनफोरा जि खालामनो नागिरो बेखौ माने खालामनो होबा मोजां होननानै आं सानो आरोना खारन फेमिलिनि सापर्ट मोनाबा माने जेबो खालामनो हाया थांनो हाया आगायनो हाया थ' माने फेमिलि सापर्टआ माने मेइन बेखौ नांथारनांगोन थ' फेमिलि सापर्टआ खालामबा मोजां आरोना जे बेफोर माने जि खालामनो नागिरो फिउचाराव बेखौ खालामनो होनांगोन आरोना माने बेखौ गाज्रि हामा बेखौल' बुंनानै होबानो जाबाय आं जे बियो बिदि जानाङा बाबा माने बे गाज्रि मोजाङाव सापर्ट होनोखौ लुगैयो आरोना होमबासो माने आवगायलांनो हागोन थ' नोंथांनालाय फिउचार प्लेनिं मा बुंगोन आं दा आं फरायनायखौनो माने मोजाङै फोजोबनो गोसो आरो फिउचाराव ओमफ्राय उनावहाय बेनि उनाव न'आवहाय मा बुंगोन बेफोर मिथिगौ नोंनि फिउचार प्लेनिंखौ आंनि फिउचार प्लेनिंआ फरायनायखौ फोजोबग्रोगोन आरोना आङो फरायनायखौ फोजोबग्रोनायनि उनावहाय जेबोथ' खालामनो बेबायदि गोसोनो जाया आं खिन्थु न'आवहाय बुहुत आरोना जे जब लाथारनांगौ मानांगौ बेबायदि बुङो आरो होमबा गोसो जायो माने दुखु मोनखाङो आरो जेनेबा ओमफ्राय दा खोथाया दा एक्ट्रेसजोंबो दा आथिं आगान होना लाबाय आङो दा बिथिंबो जागौआ इथिंबो जागौआ जाहैना दङ दा ओमफ्राय दा फारनैखौबो लांनोबो हागौ इदिबो जाहैना दङ आरोना होमबाबो आं ट्राइ खालामदों निजायनि पार्सनेल माने जबबो लानो आरो बिदिनो डिफेन्सआव मोनबाबो डिफेन्सआवबो माने ट्राइ खालामदों ओमफ्राय मोनोबा मोनबाय मोनाबाबो आरो माथो बुंनो खाफालाव जिरायनाय दं बेनो आरो ओमफ्राय न'आव जेब्ला हाबा होयो जालांसै मोजां न'खराव आं माने मोजां न'खर नायानो जागोन जायोबाबो ओमफ्राय उनावहाय आंनि गोसोआ जेनेबा आं गाव पसन्द खालामनानै थांनो गोसो आरो आङो ओमफ्राय दा न'आवहाय जुदि पसन्द खालामोबा थांगोन आरो पसन्द खालामाबो थांगोन फिउचार प्लेनिंआ बेनो आरो आं थेंक इउ मोजाङैनो फिन होनायनि थाखाय नोंथांना गार्लफ्रेन्ड दङ लास्ट कुइसन गैथ'आ दासो सानाखैबो बेखौ खारन फार्स्टआव फिउचारखौ सेटेल खालामग्रोनि माने जि सानदों बेखौ खालामग्रोनिसै बेनि उनाव वेटिं फैगोन आरोना गार्लफ्रेन्डनि दालागै जेबो सानाखै आरोना बेखौ आच्छा थ' नोंथाङा एजनि बागै बुङाखै ना बैसोआ बेसे जाखो बैसोआ आंहा जाबाय 24 थ' एबार आं 25 जासिगोन 29 मार्च बेसेबां जागोन 25 मार्च 29 मार्च 24 जालांबाय थ' नेक्स्ट इयाराव 25 आव हाबगोन नोंथांनालाय आंना 21 प्लास जानुवारियावहाय कमप्लिट जागोन 22 थ' नोंथांमोना दा नोंथांमोननि बागै माने माबा मोनसे बुंनो लुगैयो नामा माबा मोनसे इनफरमेसन बा माबा मोनसे गोसोनि बाथ्रा दंमोन नामा बुंनो थाखाय रायजोफोरनि सिगाङाव लास्ट माने आङो जों गोलाव खालामला फोजोबनोसै बेनिखायनो आं सोंस्राबाय आरो आङो बुंनो गोनां आं बुंबायनो जे फेमिलिनि सापर्टआ मेन जि खामानि मावनो नागिरो बेयाव सापर्ट खालामनांगौ आरोना बेनो नोंथाङालाय माबा मोनसे बुंगोन नामा जियानो जा
आंनि इउटुब चेनेल दोङो साबसक्राइब खालामना हो ओमफ्राय आंनि मिउजिक भिडिअ जेनेबा फैबाय जे आर्ट सनजारां बे एन्टारटेनमेन्ट प्रडाक्सन बेखौ माने नुवाखैबा नायबानो जाबाय थांना नायबानो जाबाय साबसक्राइब खालामना हो ओमफ्राय मोजां जादों जायाखै माने कमेन्ट हर मोजां माबा खालामो होमबाने जों मिथिगोन माबा भुल जादों जायाखै बिसोरनि सापर्ट मोनबासो जोंबो माने आवगायलांनो हागोन जे जादोंना जायाखै बेयावहाय बिदि भुल जादों जों मोजां खालामगोन होननानै बेखिनियानो आरो कमेन्टखौबो माने मा जायो भिडिअखौ नायखांनानै मा जोंहा भुल जादोंबा बेखौ कमेन्ट खालामनाबा माने जोंहा मोजां जायो आरो बाट किसुमान थायोना जे ओरै माने नायनो हाथावै कमेन्ट खालामनो टारगेट लानानै माबानाय बायदि जायो सबबोथ' नायो न जोंनि फेमिलि मेम्बारफोराबो नायो थ' हामा नाङो बेफोरखौ थ' गावनि इमान खस्थ' खालामनानै मोनसे भिडिअ दिहुननाय इमान इजि नङा आरोना थ' बेयाव माने नायनानै हामा मोनसे कमेन्ट खालामना होनाय बहुत इजि थ' बेनिखायनो बहुत खस्थ'जों खालामनाय जायो बेफोरखौ स' आंनि बागै जेबो बुङा नामा नोंथांमोननिल' बुंगासिनो आंनि बागैबोथ' एसे बुंनानै होदो बिथाङाथ' फार्स्टआवनो आंना इउटुब चेनेल दङ उमुक तुमुक बुंबाय आंनि बागै जेबो बुंलाङासै बुंगोन दे होनबा बुंना होदो एसे दा नै आब'आबो दा बेबायदि जेनेबा मोनसे बिदि बर'नि गेजेराव जेनेबा टि ब्रेक उइथ टमी नार्जारी बेबायदि माने जोंनि बर'नि गेजेराव दा आब'आहै बेबायदि माबा खालामदों इन्टारभिउ लानाय माने मोनसे चेनेल खुलिदो माने मोजां नांदो बेबायदि होननानै आं आरो सानाखैमोन जे बेयाव आंखौ बेबायदि लिंहरगोन मागोन होननानै ओमफ्राय उनावहाय दा माने आं नुदोंसोमोन आरो स्टेटास बा स्ट'रि इदि नुदोंसोमोन आरो ना होमबाबो माने आं माने पात्ता लायाखै बेयाव आंखौ लिंहरगोन ना होमबाबो सानदोंमोन दे माने सोबबानो थांगोन आंबो सानसे दिनाव माने जुदि मोजां जालाङोबा आरो आंखौबो लिंहरगोन इदि सानबाय आरो नाथाय माने बेयाव जि फायनो मोनगोन आं बेखौ सानाखैमोन सारप्राइज जादों आरो बहुत मोजां मोनदों ओमफ्राय नाव सोबबानो बयबो नायबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय आब'खौ माने बहुत मोजां जादों आरो जेनेबा बेबायदि खालामनायाहाय बेखिनियानो आरो बेबायदि खालामनायनि थाखाय मोजां मादि बुङो ना थेंक इउ आरो बेबायदि इन्टारभिउ खालामनायनि थाखाय आरो बेखिनियानो आच्छा प्रान्जल नोंथाङाबो एसे बुंनानै होदो नामा बहुत मोनसे मोजां स्टेप लादों खारन जि जों उथिलांनाय आर्टिस्टखौनो बुंनांगोन उथिलांनाय आर्टिस्टनि थाखाय मोनसे प्लेटफर्म आरो आं सानाखैमोन जे आं फायनो मोनगोन बेयाव खारन आं साननैसो आगोलनिफ्राय स्टेटासाव माने नुबाय थानायमोन आरोना थ' आंबो सानाखैमोन बेयाव फैना बेबायसा नोंथांमोननिसिम आं गावनि खोथा होनगोन होननानै मोजां नांदों फैनानै जोबोद थेंक इउ स' माच एन्ड कंग्रेचुलेसन्स जाहाथे बेसांनिफ्राय एसां आरो गोदो जालांबाय थाथों आरोना थ' बेखौनो होनगोन नोंथांमोना टि ब्रेक उइथ टमी नार्जारी चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो प्यार फैलाव वै लाभ इउ बथ इमान मोजां माने नोंथांमोना जे आंनि बागै इमान मोजां बुंबाय स' थेंक इउ स' माच आंनि श'आव फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ आरो नोंथांमोनखौबो थेंक इउ स' माच आंनि दिनैनि श'खौ नायनायनि थाखाय आरो नोंथांमोनाथ' बहुत बाथ्रा मिथिनो मोनबाय बिथांमोननिफ्रायबो आरो नेक्स्ट जुदि नोंथांमोना नेक्स्टआवबो लाबजानो लुगैयोब्ला प्लिज नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जिखिनि कुइसन सोंबावनांगौब्ला जिखिनि बाथ्रा मिथिबावनो लुगैदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव होबानो जाबाय आरो बिथांमोनखौबो माने लाइफआव जाहाथे माने साक्सेसफुल जायो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था थ' थेंक इउ स' माच लाभ इउ अल खुलुमबाय कौन है ये थैंक यू थेंक इउ You're most welcome. Moजां नुदों बहुत मोजां नुदों ना? मोजां नुदों ना?